बैसागोखौ सिगांनिफ्राय खुंबोदोंब्लाबो सरकारा गेजेराव जोंखौ बैसागो खुंनायनि थाखाय माखासे राङारि अनसुंथाइ होदोंमोन आरो बेबायदिनो देग्लायबो जों बयबो बैसागोखौ गाजा गोमजायै खुंदों आरो एसे धार लालायनानै सहाय होलायनानै सोरनियावबा बिथ'लायनानै बा सोरबा ग्रुपफोरनियाव लानानै जों बैसागो खुंबाय। बिनि उनाव दिनै सरकारनिसिम दासिमबो बिनि फैसाखौ होगोन होआ मोनसे स्पष्ट जेबो गैया। साफ्रोमबो निउस चेनेलखौ साबायखर बावबाय। दिनै जों बे सानजावरि जथाइ आफाद आरो अरां ओनसोलनि बैसागु खुंथाइ आफादफोर जथायै गासै मोन 10 जेरै सानजावरि जथाइ आफाद, गेलाबिल बिहु कमिटि, अरां आन्चलिक बैसागु कमिटि, अरां आन्चलिक बिहु कमिटि, सुतियापारा बिहु कमिटि, गुरुबान्धा बिहु कमिटि, धुपगुरि बैसागु कमिटि, पावरिपेटा बैसागु कमिटि, थेलामारा बैसागु कमिटि, आवनाजुलि बैसागु कमिटि, काटपुरि बैसागु कमिटि, बे गासै मोन 11 बैसागु कमिटिया दिनै जयै बेयाव मोनसे फेस बा खुंदों। खोथाया जाहैबाय बैसागोखौ सिगांनिफ्राय खुंबोदोंब्लाबो सरकारा गेजेराव जोंखौ बैसागो खुंनायनि थाखाय माखासे राङारि अनसुंथाइ होदोंमोन आरो बेबायदिनो देग्लायबो भेरिफिकेसनखौ लादों। दा बे आखायै जोङो सरकारनिफ्राय जि 1.5 लाख थाखा होनाय बेखौ मोनगोन आसायाव जों बयबो बैसागोखौ गाजा गोमजायै खुंदों आरो एसे धार लालायनानै सहाय होलायनानै सोरनियावबा बिथ'लायनानै बा सोरबा ग्रुपफोरनियाव लानानै जों बैसागो खुंबाय। बिनि उनाव दिनै सरकारनिसिम दासिमबो बिनि फैसाखौ होगोन होआ मोनसे स्पष्ट जेबो गैया। बेनिखायनो दिनै जों मोन 11 बैसागु कमिटिया आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा सारखौ जोङो खावलायदों बिनि सायाव नायबिजिरनानै जोंनो राङारि अनसुंथाइ होनायनि सायाव खेंफोरथि होनांगौ बा बेखौ माला होगोन बा बिनि सायाव मोनगोन मोना बेखौ जोङो एसे स्पष्टखौ लुगैदों। नङाबा जोङो गोबां माने रांनि धाराव गब'ना थागोन बेखौ जोङो आसामनि गिबि मन्थ्रि बिथांनिसिम जोङो फोरमायदों आरो बिथांखौ खावलायदों बिनि सायाव नोजोर होनो आरो बिथाङा उन सिगां होबोखानाय हिसाबै देग्लायबो जोङो जिहेतु भेरिफिकेसन लाखाबाय बे हिसाबै बिथाङा बे राङारि अनसुंथाइखौ होगोन होननानै जों मिजिंथिदों। बिनि सायाव मानगोनां चिफ मिनिस्टारखौ एसे खेंफोरथि होयोब्ला बा मोनगोन मोना बेखौ क्लियार होयोबा जोङो साबसिन गोजोननाय मोनगोन आरो जोंबो धार लाग्राफोरनिफ्राय जों बुंनो हागोन जे फैसाखौ मोनगोन एसे नेथ'नांगोन होननानै जोङो बुंनो हायो। बेनिखायनो आसामनि चिफ मिनिस्टारखौ जोङो खावलायबाय। गोजोन्थों।